थारैनो जोंनि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव आरो गोसोखांजाथाव सान। मानो होनोबा जोंनि 9 नं बनरगाव बिटिसि समस्थिनि एमसिएलए बिथां जुबिराज बसुमतारिया जोंनि बनरगाव ब्लकनि नैबे सिङाव थानाय अन्थाइबिल प्राइमारिनि नैबेहायनो जोङो दिनै जोंनिनो ब्लक कमिटिनि भिसिडिसिनि गासैबो दैदेनगिरि मावथि लोगोफोरखौ लेंहरजोबनानै मोनसे रायजो राजहुवा खौसेयैनो जोंनि क'क्राझारनिफ्राय रामफलबिलसिम थांनाय आसाम माला जे मोनसे पिडब्लिउडि रड दं, बे रडनि फारनैबो माने लामा सेर सेर जोङो बायदिसिना रोखोमनि बिफां गायनायनि हाबाफारि लादों। आरो बे मोनसे बिराद मोजां बाख्नायथाव हाबाफारि। आरो बेबायदि हाबाफारिखौ जोङो खालि नैबे बनरगावनि गेजेरजों थांनाय क'क्राझार रामफलबिल रड, बे रड साइडआवल' लानांगौ बे नङा, सारा बिटिसि ओनसोलनि जेसेबां पिडब्लिउडि लामाफोर दं, गामिफोरनि लामाफोर दं, लोगोसे जेराव जेराव जोंहा स्कुल दं, कलेज दं, क्लाब लाइब्रेरिफोर दं, मन्दिरफोर दं, रायजोफोरनि अनुस्थानफोर दं, बेफ्रावबो जोङो सेर सेर बिफां लाइफां गायनायनि हाबाफारिखौ लानांगौ। जोंनि लांदाङै उदाङै थानाय जायफोर गामि ओनसोलफ्राव दिनै गुवार गुवार हाफोर दं, बेफोर जायगाफ्रावबो जोङो बिटिसि सरकारनि जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिङाव ससेल फरेस्ट्रि होननाय मोनसे बिफान दं, बे बिफाननि दारैहाय बिथांमोनजों लोगो जानानै जोङो गोबां जायगायाव बेबायदि दिनै जेरैबायदि बिफां गायनायनि हाबाफारि लादों, बे हाबाफारिखौ लानांगौ। दिनै नोंथांमोना मिथिगौ जे जोङो बारहावा एबा बोथोरखौ जोंनि बिफां लाइफां बा हाग्रा बंग्रा गैयैनि थाखाय दिनै जेबायदि मोनसे गरन्थ' गैयै, एखे मालाबा गुदुं, मालाबा गुसु, मालाबा बोसोराव अखा हानाय, मालाबा बोसोराव अखा हायै, बेबायदि माखासे गिथाव बाथाव बोथोरनि थासारिखौ जों नुदों। बारहावायाव दिनै जिब जन्थुआ थांनानै थानांगौनि थाखाय जोङो जाय गेसखौ एखेबारे दरखार, अक्सिजेन गेस जेखौ जों बुङो, जे गेसखौ जोङो माथ्र बिफां लाइफांनिफ्रायल' मोननो हायो, दस्रानिफ्राय जों मोननो हाया। बे हाग्रा बंग्रा जोबस्रांनायनि थाखाय, बिफां लाइफां गैयैनि थाखाय सुबुं सानखोआ दिनैहाय जेरैबायदि बारायग्लाबदों ग्लोब ग्लोबनो, बे समाव अक्सिजेननि मात्राया बार मण्डलाव थोजासे नङैनि थाखाय जोंनि जिब जुनारफोरनि थांनानै थानायनि बेलायाव गोबां मोनसे खैफोद लाबोगासिनो दं, खस्थ' मोनगासिनो दं। बायदिसिना रोखोमनि बेमार आजार, रग बियादि बेफोर दिनैहाय जोंनि मानसिफोरनि गेजेराव जों नुफ्लायबाय थादों। आरो बे गासैबो दिनैहाय बोथोरनि गिलु बालु माखासे माने जोंनि बे बुहुमाव सुबुंनि थाखाय खाबजाथाव रोखोम नङै बेबायदि बोथोर सोलायनायनि थाखाय जों जानायखौ नुदों। आरो बेनि थाखायनो दिनै सारा बिश्वआव, प्रिथिबियाव जौगाखांनाय हादरफोर आरो जौगाखांफुनाय हादरफोर दिनै मोनसे ग्लबेल वार्मिं, क्लाइमेट चेन्जनि बाथ्राखौ लानानै बेखौ जों बोरैहाय बोथोरखौ सिगांनि बायदि, बार मण्डलखौ सिगांनि बायदि जिब जुनारा थांनानै थानाय रोखोमनि जोङो सोरजिनानै लाफिननो हायो, बेनि थाखाय नांगौ रोखोमनि ग्रिन कभारेज, सोमखोर बिफां लाइफांजों हाग्रा बंग्राजों बुंफबनाय ओनसोल बानायफिननांगौ होननानै दिनैहाय मोनसे सारा बिश्वआव हाबाफारिखौ लागासिनो दं। आरो बे हाबाफारिखौ लानानैनो गावबागाव गावबागाव राष्ट्रफ्राव, हादोरफ्राव आरो मोनफ्रोमबो रायजोफ्राव दिनै भारत सरकार, आसाम सरकाराबो मोनसे माने इनभाइरनमेन्ट डे हिसाबै दाख्लै जोंनि माबायाव 5 जुन तारिखआव सारा भारतबर्षआवनो बिफां लाइफां गायनायनि हाबाफारि लादों। जोंनि ओनसोलावबो गायदों। आरो बेनो थोजासे नङा, बोसोराव खनसे बे माने इन्टारनेसनेल इनभाइरनमेन्ट डेखौ फालिनानैनो जोङो बिफां लाइफां हाग्रा बंग्राखौ गायनानै सोरजिनो हानाय नङा। जोंनि बिफां लाइफां गायनाय बा हाग्रा बंग्रा बा ग्रिन एरिया, ग्रिन कभारेज, सोमखोर ओनसोलखौ जोङो जुदि गायसनफिननांगौब्ला जोंनि बिफां लाइफां गायनायनि हाबाफारिया थाबथानाय गैयै सामफ्रामबो अरायबो जाबाय थानांगोन। राउन्ड the इयार, सारा बोसोर जोंनि बिफां लाइफां गायनाया जानांगोन। मोनसेबो हा खालि जाहाथे लांदाङै थाया, जेरावबो बिफां लाइफां गायनायनि थाखाय जोङो हाबाफारि लानांगोन। जोंनि गेजेराव थानाय जेसेबां ससियेल अर्गेनाइजेसनफोर दं, माहारियारि अर्गेनाइजेसनफोर दं, बेबायदि गामि ओनसोल, गामि समाज दं, बाबायदि सरकारजों लोगोसे राजनितिक दल बायदिसिना गासैबो आफादफ्रानो दिनैहाय बिफां गायनायाव जों इच्छायैनो गावबा गाव सिगांबोनानै खामानि मावनांगोन। आं दिनै धन्यबाद होगोन, जोंनि फंबाय जुबिराज एमसिएलए बिथाङा एफा मोजां मोनसे हाबाफारिखौ लादों। क'क्राझार आरो रामफलबिलसिम थांनाय लामाया। दिनै मोनसे नेसनेल हाइवे बायदि जाबाय। आसाम माला रड जानानै बेजों दिनैहाय जोङो डाबल वे लामा जों मोननो हादों आरो बेजोंनो दिनैहाय बारस'नानै क'क्राझार जोंनि केपिटेल डिसि अफिसाव जोङो गसाइगाव साब डिभिजन, क'क्राझार साब डिभिजननि मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनो मोजां मोनसे हान्था मेलानि राहाखौ मोननो हादों। आरो फारनैबो सेर सेर जों जुदि बायदि रोखोमनि, बायदि रं बेरंनि दिनैहाय बिबार बारग्रा बिफां लाइफां, गिदिर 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 बिफां लाइफां गायनो हायोबा बे लामानि समायना महरा बेसेबांबा गुन आरोबाव बारायगोन। मानसिफ्रा बे लामाजों फैनानै बिराद गोसोआव मोनसे गोजोननाय, मोनसे सान्थि आरो गोसोनि रंजानायखौ मोननो हागोन। दा बेखायनो आं खावलायगोन, बे ओनसोलनि लामा सेर सेर थानाय आइ आफा रायजो राजाफ्रा मोसौ, बोरमा, अमा खानानै गायनाय बिफांखौ जाहाथे फोथैया। बिफांखौ गासैबो गामिनि जोंनि साफ्रोमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोथांनायाव गावबागाव बयबो दायथ' लायो। जोंनि आफादफ्रा, जोंनि मावथिफ्रा दायथ' लायो, जाहाथे बिफाङा गासैबो थाङो। बेनि थाखाय आं खावलायनाय जाबाय।